सावगारियावथ' लाथिख' आखाइखौ बिदि फिदिं आरोना बिदि फिदिंनायनि हेन्देल दं। हाय लोगोफोर खुलुमबाय गासैखौबो फिन खेबसेबाव आंनि गुबुन मोनसे भिडिअ'आव नोंथांमोन गासैखौबो बरायबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअ'खौ जोबजासिम नायलांगोन ना नाया नायगोन ना स' आं दाखालि बुंदोंमोन ना नोंथांमोना माबा मा होनो काटिं ओमफ्राय सिलाइनि क्लास लादों। स' आंना 18 तारिखै माने मास मोनसे कमप्लिट जागोन आरो। स' बेखिनि साननैसोआव आं मा सोलोंखो मा सुखो बेखौनो सानबाय मा नोंथांमोनजों शेयार खालामनो। ओमफ्राय बेखौ दिन्थिनायनि आं सिगां माबा मोनसे दिन्थिनि आं दे। स' नै बेनो आरोना जोंनि गुरु होननांसिगोन आरोना आंनि गुरु बेनो ना बे नङाबाथ' बहाथो जानोना बेनो जोंखौ माने टुक्रा टुक्रि जिफोरखौ सिथाब जइन खालामनानै समान खालामनानै मोनसे ब्लाउस मोनसे कुर्ती मोनसे गस्ला बानायोना। स' बेनो जोंनि गुरु आरो फोरोंगिरि गुरु सासे ओमफ्राय नैबे जाहैबाय बे गुरु सासे आरोना। स' आं बेखौ आर्मि केन्टिननिफ्राय लादों आरोना आर्मि केन्टिननिफ्राय माने आउटआव बायोब्ला माने 7,000 7,500 लायो होननानै बुंदों आरोना। जों माने केन्टिन प्राइसआव बेखौ 3,640 टाका लादों आरोना। स' सस्तायाव मोनबाय नालाय जोंनो दिदिया माने आर्मि नालाय दिदिनि हासबेन्डआ। स' बेनि कार्डजोंनो माने मोनसे कार्डआव मोनसेल' दिहुननो हायो आरोना। ओमफ्राय गुबुननि कार्डजों मेनेज खालामनानै माने जों सानै थांदोंमोन नालाय लायनो सोलोंनायफोरा। स' गंनै लाबोदों आरो बे दिदि सासे ओमफ्राय आं लाबोदों आरोना। स' बेयावनो माने बोराय थांखांनायनि उनाव बिदिनो आं सिलाइ माबा माबि खालामबाय थायो। बारा गोबाव खालामलिया आं माने दिन्थिनोसै आरोना। स' मा सिलाइखौ आङो बेसेबां रोंखो ना नायलांदो नोंथांमोना। फार्स्टआवनो आं फार्स्ट सिलायनाय ब्लाउसखौ दिन्थिनोसै नोंथांमोननो। बे आंनि जखानि आरोना नैबे सिम्पोल जों गानोना एकदम सिम्पोल ब्लाउस आरो बियो। नैबे जाहैबाय आखाइ नैबे सिम्पोल आरो सिम्पोल एकदम जेबो गैया। खिन्थु बियो आस्तारसो दै आस्तार माने सिङाव होयोना सोलोंनायावथ' मा मोजां जि लानोना अब्लाबो गाज्रिद्राय जायाखै होननानै बुंदों आरो मेमा। स' बेनो आंनि जिबननि लाइफनि एकदम फार्स्ट ब्लाउस आरोना माने सुनाय आं जेबो माने मेसिनजों आंहा जेबो सोमोन्दोआनो गैयामोन माने सिगां फार्स्ट टाइम आरो बेनो माने बेखौनो आं सुदों आरो जिउआव माने साननानै जिउआव जेबो माने आखाइजोंबो बारा सुनो रोङा आङो। खिन्थु प्राउड अफ इउ आलारि प्राउड अफ इउ ना। ओमफ्राय बेनो जाबाय फार्स्ट। ओमफ्राय सेकेन्डआव आङो नैबे आरो बेबो आस्तारजोंनो सिलायदोंमोन आङो। नैबे जाहैबाय सारिकनिया माबानि आरो गोदोनानि हा नैबे सारिकनियानि। ओमफ्राय बेयाव नै पट्टी बेखौ होनो पट्टी नैबेयाव गैयामोन ना बेयो सिम्पोलमोन। बेयो जाहैबाय नै बिदिखौ पट्टी होनो आरोना बिदि गुवार थायोना बेखौ पट्टी होनो। स' सिगांथ' मा जों ब्लाउस नालाय ब्लाउस आरो बास ब्लाउस सिलायनांगौ नालाय ब्लाउसल' सानोमोन ना। खिन्थु ब्लाउसआबो ओरैबायदि माने नाम दंना माबा माबि आरो मोननै पाट्टी गोनां ब्लाउस बियो। स' माबायदि नुदों नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव आं गानबाय थाथ'ला। स' माबायदि नुदों नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव खिथाहरबानो जाबाय। ओमफ्राय थार्डआव आं माने हारसिंनो न'आव सिलायदोंमोन आरोना जागोन ना जाया रोंदोंना रोङाखै होननानै। नैबेनो जाहैबाय स्लिभलेस हा माने आखाइ खान्दा आरो आखाइ खान्दा ब्लाउस। ओमफ्राय सिम्पोल आरो बाहेराव सिम्पोल सिलायदों। माबा उल्थासो देखायलाय लांबाय आं। ओरैनो माने नैबे जाहैबाय ब्लाउस पिस आरोना माने ब्लाउस पिसा 80 सेन्टिमिटारल' दंमोन आरोना। स' 80 सेन्टिमिटाराव आखाइ गोलाव सुजाया नालाय बेनिखायनो बेखौ आं स्लिभलेस बानायबाय। स' नैथिं उन नैथिं सिगां आरोना। स' माबायदि नुदों खिथाहरबानो जाबाय नोंथांमोना दे। बेनो आंनि थार्ड आं हारसिंनो सिलायदों आरोना बेखौ मिथिबायना आं हारसिं माने बे गांनैयाथ' दिदिया फोरोंनाय माने माबा मेमा फोरोंनाय आरोना। स' बियो आं हारसिंनो सुदों न'आव। ओमफ्राय दायो आङो माने फार्स्ट टाइम आरोना नै बेखौ फोरोंगासिनो आरो दा मोजां नुदोंना रायजोफोरना
नैबेनो जाहैबाय कटोरी ब्लाउस होनो आरोना बेखौ कटोरी ब्लाउस होनो ओमफ्राय नै बिथिं सिङाव जि होनाय दं नैबेखौ अस्तर होनो आरोना ओमफ्राय बेनो आरो माबायदि नुदों नै समायगोन आंजों रायजोफोर नैबेयो बिदि जाहैगोन आरोना बियो बिदि जागोन आरोना स' कमप्लिट जाथ'वाखै सुगासिनो दङ माने दामानि 15 आगष्टनि माबानि बन्द आरो रक्षा बन्धननि बन्द बिदि जाबाय थादोंना दा कमप्लिटआनो जायाखै आरो बियो गोबावानो जाबाय एसे माने सानब्रै सानथामसो जाबाय आरो जों फार्स्ट नालाय दा मिन्थिया ओंखायनो लासै लासै आरो माने बिदि पिस्ला जिनिया एसे खस्थ' जायो आरोना बिनिखायनो लासै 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 सुनांगौ जायो ओमफ्राय नै बे उनथिंनि डिजाइन जागोन आरोना नै उनथिंनि डिजाइना बिदि जागोन आरो नैबे उनथिं ओमफ्राय बेयाव जा मोजांखाना रायजोफोर स' बेनो जागोन आरोना उनथिंनि डिजाइना स' आं बेखौबो सिलायनानै दोनबाय आङो सिलायबाय ओमफ्राय नैबे जाहैबाय आखाइखौबो आं सिलायना दोनखाबाय दा फिटिं खालामनांसिगोन आरोना बेयाव सेट खालामनांगोन जेनेबा बिसोरो बेखौ बै उननिखौ जों सिटिं खालामनांगोन आरो स' माबायदि नुदों कालारखौ माने बायदोंमोन आरोना आङो बारा दामि नङा जास्ट 140 मोन आरो मिटार एक मिटार लाबोदों आरो आङो स' बेखिनियानो रायजोफोर ओमफ्राय सिगांथ' सानोमोन नों ब्लाउस ना ब्लाउस बास दखानाव थांबाय आंनो ब्लाउस सुना हो माने मा डिजाइन मा स्लिभलेस मा माबा जेबो मिथियामोन आरोना ओमफ्राय दासो सोलोंनानै मिथिबाय जे ब्लाउसनि नामफ्राबो ओरैबायदि माबा प्रिन्सेस काटिं माने सिंगल कटोरी डाबल कटोरी ओमफ्राय नाना धरनरा जों दा बारा मोनथ'वाखै आंना सिम्पल मोनसे ओमफ्राय मोनसेया जाबाय दपट्टी माने ओमफ्राय कटोरी बर'आवबो मा बुङोथाय कटोरी फुरि ना फुरै ब्लाउस स' बेखिनियानो रायजोफोर आं माने बोराय थांखांबाथाय आं बिदिनो बेफोरखौनो खुन्थु खान्था माबा खाथ्रा खुथ्रु सुलाबायबाय थायो आरो ओमफ्राय गान्दुबो गांसे सुखांबाय आं दे गान्दुखौ खिथाथ'ला आङो गान्दु वार सुबाय आरो ओमफ्राय माबा ब्लाउस पिस लाबोना दोनफैदों बेखौबो नोंथांमोननो दिन्थिनोसै दे जि दामलेबले जिरायखाबाय र' दै दसे थाथ' थांनाङा खिन्थु थांबाथाय दिगदार दङ स' नैबे अस्तर ओमफ्राय बे अस्टरजों नैबे ब्लाउस आरोना नैबे पिसा नैबे गल्डेन कालारनि मोजां नुदोंना रायजोफोर आंथ' जि फसायखादों आरोना ओंखायनो लाबोबाय बेखौबो 1 मिटार लाबोदों आरोना 1 मिटार ब्लाउस माने 3/4 बा खिन्थु जाहैया दे एसे खम जायो आरो जों बायदि माने मटिटि गेन्डिफोरनि थाखाय आरो जाहैया आरो ना जायै मटि गेन्डि जालांबाय एक्सारसाइज खालामनोबो ओरैबायदि बादुलिना आं ओरैबायदि बायो ओमफ्राय मोदोमा आरो लाख' हाला नै मैदेर बायदि जालांबाय ओमफ्राय नैबे कटननि आरोना मोजां नुदोंना माबा गोजासो नुबाय माथो गोजा नङा दे एक्चुअलि बे पिंकसो माने गलाबसो आरोना स' नैबे मोनसे लाइन मोजां नुदोंना स' ओमफ्राय नैबे अस्तर आरोना माने ब्लाउस सिङाव जि होबा मोजां नाङो आरोना गाननो ओमफ्राय गाननानै मोजां नाङो कमफर्टेबल नाङो थान्दा नाङो आरो हिन्जावफोरासो मिथिगोन बेखौ ना माबायदि जिया माबायदि गानबा मोजां ना नङा होमबा गावबागाव जि गावबागाव मिथियोना ओमफ्राय मा होनो आजिखालि जुगाव ना सोलोंना लानायाबो मोजां एक्चुअलि मानो होनोब्ला आं माने आंहा मा गोसो ना मिथिबायना आं सिलाय खालामनानै अनलि आं ब्लाउस माबाल' माने डिजाइन गस्ला सुनां माने गोसो जायो आरोना इउटुबफोराव नायनानै नुयो जे ओरै डिजाइननि खिन्थु मिथिबायना आं डिजाइन आखिनो रोङा सावगारियावथ' लाथिख' जेबो रोंखाया थाइसेखौबो आं मोजाङै आखिनो रोङा आपेल थाइसे ओमफ्राय मा होनोमोनलाय बावलायलांबाय मुदुमफुलखौबो आखिनो रोंबावो मिथिबाय सिगां सावगारियाव ओरैबायदि खम मार्क्स मोनोमोन ओरैबायदि खम मार्क्स मोनोमोन ना आङो नै माबा सालायानो गिदिंलायलांला ओमफ्राय
बेखिनियानो आरोना स' नोंथांमोनाबो सोलोंनो हागोन बेबायदिनो मानो होनब्ला आखाइनि खामानि सोलोंना लायोब्ला माने माबा माबि आरोना आखाइनि खामानि सोलोंना लानाया मोजां स' आंबो गोसो जायो माने सासे मोजां डिजाइनार जानो आरोना ओमफ्राय नायनोसै नाजालांसै नाजाबालाय हायि मा बुस्थु दंना रायजोफोर नाजानायावनो माने जाफुंसार जानो हायोना नाजानाय जुदि थायोब्ला माने बे नंखाय बाथ्रा नङा थार बाथ्रा नोंहा जुदि नारा नाथा आं बेखौ सोलोंथारगोन आं बेखौ मावफुंथारगोन होननाय थायोना अब्ला माने साक्सेस जायैनि माने खोथायानो फैयाना जिखुनु बेलायावनो जा जिखुनु खामानियावनो जा नों जुदि नोंनि मा होनो नाजानाय थायो अब्ला हायिनि खोथायानो फैखायाना रायजोफोर स' बेखौ बयबो मिथिखायो आरो माथो खालामनो आंबो बोराया होनदोंमोन कम्पिउटार क्लास ला ओमफ्राय आं सानबाय मा कम्पिउटार क्लासखौ आं माने बानो माने बायोआनो होनजासै आरोना ओमफ्राय कम्पिउटार क्लास लानानैलाय दालाय मा मावबावनोबो सानलायलाङो खिन्थु रोंनाया मोजां आरोना ओमफ्राय आं होनबाय मा नांला दे होननानै सोलोंथ'ला होननानै ओमफ्राय लेपटपबो लादोंमोन जोंहा गंसे डेल लेपटप आरोना ओमफ्राय बेखौनो आं सोलोंबाय बोरायाबो माने बोराया ओरैबायदि सापर्टिभ ना आंखौ जि लानो गोसो जि खालामनो गोसो माने खालामना होयो जास्ट खामानियाल' मोजां जानांगौ आरो माने गोसो होनानै सोलोंनांगौ आरोना जिखुनु खेत्रआव आंखौ बिराद सापर्ट खालामो आंनि हासबेन्डआ बिराद माने सापर्टिभ आरोना मोजाङाव आरोना गाज्रियाव नङा दे रायजोफोर स' भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबसै जोबोद गोलाव जाबाय आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दङ ना मोजाङैनो थानांगौ मोजाङैनो था स' दिनै भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबसै खुलुमबाय बाय बाय गासैखौबो मोजाङैनो था दे ओमफ्राय नै माबा बावबाय लास्टाव माबा मोनसे खिथाबावनो ओमफ्राय नै बे माने जास्ट माबा आरोना बिगिनारनि थाखायल' आरो मोजां आरो बेयो नै बिथिं आखाइखौ बिदि फिदिं आरोना बिदि फिदिं बे हेन्देल दं बिथिंहाय ओमफ्राय बियो जेबो गैया आरो नाय सिङाव जोंना जेरै गाग्रा थायोना बिदि नङा आरो बे हेन्देलनिसो नालाय नै आखाइ हेन्देलनि माने सोलोंनो थाखायल'सो बायदों नालाय जोङो ओमफ्राय मा होनो सोलोंनायनि थाखाय बेफोरनो मोजां ओमफ्राय न'आव लांनोबो मोजां जागोन स्टेन्ड माने मा होनो बेखौ गाग्रा थानायखौ मा होनोथाय मिथिला मेचिननि बागैबो जेबो आंहा आइडिया गैया ओमफ्राय आं बेनो फार्स्ट टाइम मेचिन सालायनाया मेचिन बायनाया मेचिन दांनाया आखाइजों आरोना स' मिथिया आंहाबो जेबो आइडिया गैया बिराद गरम मोनबाय आङो बिराद गरम मा बुंनो आरो गरमनि बाथ्राखौ ना स' बेनो आरो बिराद मोजां आरो बिगिनार्सफोरनि थाखाय बिराद मोजां बियो लासै लासै माने नों माने कन्ट्रलबो फैयो आरो आखाइयाव ना बेखौ नों जेसेबां गोसा बेखौ फिदिंनो हायो स' बिगिनार्सफोरनि थाखाय आं सानो बेनो मोजां ओमफ्राय लास्टाव नों बेखौ बेखिनिखौल'सो बेखिनि बख'नानै बे हेन्देलखौ बख'नानैबो नों स्टेन्ड माबायाव बै मा होनो ओइ आथिं गाग्रायाव लगायनो हायो ओमफ्राय बिनि उनाव मटरबो कारेन्ट माने इलेक्ट्रिकजोंबो सालायनो हागोन नों मटर लागायनानै आरोना ओंखायनो बेखौनो लाबाय आरो ओमफ्राय लांनोबो सुबिदा जागोन नालाय न'आव बेखौनो लाबाय आरो स' बाय बाय जोबोद गोलाव जाबाय भिडिअआ बाय बाय मोजाङै था गासैबो ना